खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 22 जुलाइ 2020 रबिबार अमा बेदर जानायनि सान। फैदो दिननि माखासे फिसा गिदिर खौरां, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय अखिल गगৈ बिथांखौ 72 आवार्सनि गेजेराव हगार हराब्ला एबिएमसिआ गोख्रों सोमावसारगोन होननानै गस्ला खुनानै दाबि खालामदों। लोगोसे जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनो थाखाय आसाम स्टेट इलेक्शन कमिसननि नेहाथारिया क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्ला बेंगिरिसिम इलेक्शन पोलिं स्टेशनखौ थाबैनो राहा लानो थाखाय बिथोन हरदों। बे बोसोरावबो जानो हागौ बा फैगौ बोसोरावबो जानो हागौ, बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। जेब्ला कर'ना भाइरासआ खमायगोन अब्ला बे बोसोराव जागोन, जेब्ला कर'ना भाइरासआ बारायगोन अब्ला फैगौ बोसोराव जागोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय एक्स एनडिबिनि सानै सोद्रोमा हमजादों। मिथिनाय बायदिब्ला हमजानाय सानै सुबुङा टिपकाइ ओनसोलाव माबा मोनसे जाहोननि थाखाय थांलाय फैलाय खालामगासिनो दंमोन बाइकजों। थिग बे समावनो पुलिसफोरा चेकिं खालामो। चेकिं खालामनायाव 7.65 पिस्तल आरो गंसे मेगजिनबो हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि मुङानो जाहैबाय फारियै महन्त नार्जारि, बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि, आरो सासेनि मुङानो जाहैबाय रिजय सरगियारि, बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। दा बिसोर सानैखौ पुलिसफोरा लांनाय जाबाय। लोगोसे नर्थ करियायाव आरोबाव गोदान कर'ना मोननाय जादों। सिगांनि पजिटिभ मोननाय सासे पेसेन्टखौथ' गावथारखादोंमोन होननानै फोसावनाय जादोंमोन। दाबा बेखौ मा खालामगोन बेखौ जोङो रावबो हमदांस'नो हाया। नाथाय नर्थ करियायाव दिनै दहाय साननिफ्राय इमारजेन्सि एलार्ट होबाय एबा बयखौबो गाव गावनि न'आव थानो थाखाय खावलायबाय। जुदि बयबो गाव गावनि न'आव थाया अब्ला गावथारजानोबो हागौ। गुबुन खौराङा जाबाय अनलाइनाव लटारि गेलेनानै जाबाय बेंक एकाउन्टआ लांदां। बाक्सा जिल्लानि पि बर'आ अनलाइनाव लटारि गेलेदोंमोन। लटारि गेलेखांनानै दसे उनाव गावनि बेंक बेलेन्सखौ चेक खालामदोंमोन। चेक खालामनायाव बेलेन्सआ लाथिख'। बेंक एकाउन्टआव नोगोद 8,000सो रां दंमोन होननानै बाक्सा जिल्लानि सिगोमसार गयारिया फोरमायहरदों। दानिया फैदो दिननि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउसआ जाबाय जोंनि बे आसामाव दैबानाजों दासिम थैनाया गासै 120 जन जाबाय। गुबुन फारसेथिं कर'ना भाइरासजों थैनाया गासै 67 जन जाबाय। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउसआव। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय उत्तर प्रदेशआव जौ दखानखौ 25 आगस्तनिफ्राय एलाउ खालामसिगोन। लोगोसे गुजरातआव दिनै दहाय सानाव सानसेयावनो बा 24 घन्टानि गेजेरावनो 1086 जन सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय बलिउडनि एक्टर कार्तिका साह'आ जेबो खामानि गैयैलाय मैगं फालांगिरि जानांगौ जाबाय। बिथाङा बलिउडनि सासे बयजोंबो मिथिजानाय बा बयजोंबो बाख्नायजानाय सासे एक्टरमोन। नाथाय बिथाङा दा उड़िसा स्टेटआव मैगं फालांगिरि खालामगासिनो दङ। जेबो खामानि गैयैलाय बिथाङा मैगं फालांगिरि खालामनांगौ जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर, दिननि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।